गिबियावनो आर'नाइ रादाबनिफ्राय आंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय जाबाय। आं कन्द्रबेल दावहारु क्लाबनि गेदेमा आफादगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायनो सानदों, जोंनि नैबे नैथि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट आरो बेजों लोगोसे लेट हेलेना बसुमतारी बिनि मुङावहाय जोङो नैबे नैथि खेब जों बे जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों। दायो जोंहा नैबे सेकेन्ड राउन्डआव हाबबाय थादों। दिनैजों जोंहा खनथाम जाबाय सेकेन्ड राउन्डआव हाबनाया। दायो जोङो बे गेमखौहाय जों होनानैबो जों गोजोननाय मोन्दों आरो बेखौनो जों फोरमायनो सानदों, माने जों बेवहाय मोजां बायदि खाबुफोरखौ जों सोलोंनानै लानो थाखाय आरो बेजोंनो लोगोसे जों जोलुर बादायलायनायखौ होदों, बेजोंनो जों जिखिनिखौ टेकनिकफोरखौ स्किलफोरखौ जों सोलोंनो मोन्दों, जों बहुत गोजोननाय मोन्दों। जोंनिफ्राय बेखौनो मिजिंथिनाय इयुन समावबो जोंनिफ्राय बे उन्दै उथिबोनाय जायफोर गेलेगिरिफोर जों बिसोरनिफ्रायबो मोजां बायदि आदब खायदाखौ जों मोनगोन होनना जों मिजिंथियो। नोंथांमोननि बे दावहारु क्लाबा गावनि बेक्तिगत पार्सनेलि फान्डजों बे खेलखौ सालायदों ना माबा मोनसे बिटिआरफोरनि सायाव फान्ड मोननानै बे सालायदों जादों? बे गेमखौहाय जोङो जोंनि जिखिनि साहा बिलाइनि खामानि मावग्राफोर दङ, ब्रकार्सफोर दङ आरो जोंहा गावबागाव टि गार्डेनफोर दङ, जों बिसोरनिफ्राय एसे अनसुंथाइखौ लानानै आरो जोंनि बे क्लाबनिफ्रायनो एसे गिबियावनो आर'नाइ रादाबनि सायाव आंनिसिम हामग्लायनाय थाबाय। जों देग्लाय जों बहुद मोजां फिलिं खालामदों, माने मोजां जोंनि गेजेराव गथ'फोर माने जोहोलावफोर फैदों, बिदिनो मोजां टिमफोर फैदों आरो मोजां बिदिनो गावनि टेलेन्टखौ जोङो रायजोनि गेजेराव बे गथ'फोरा जोहोलावफोरा दिन्थिदों, बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। नोंथाङा सासे दिनै बेबायदि जेनेबा बय जानानैबो नोंथाङा गोबां इयुथनि थाखाय गोबां खस्थ' खालामनानै जोबोद सहाय होदों। स' नोंथाङा फैबाय थानाय समाव माबायदि आरो बेनिफ्राय बांसिनै हामसिनै सेंग्राफोरखौ लाइमोनफोरखौहाय बेबायदि गोसो गुदुंहाव खालामनो माबायदि सानदों? आंनि गोसोआ बेनो बुङो, आंबो सिगाङाव फुटबल गेलेयोमोन आरो बेनि सायाव बहुद आंहाबो इन्ट्रेस्ट दंमोन। आं बेखौनो बुंनो सानो दायो जिथु उथिफुनाय लाइमोनफोर फरायनायल' नङा, फरायनायजों लोगोसे बेबायदि फुटबल बा जोलुर बादायलायनायफोराव जुदि गाव जुदि मोजां गेलेनानै टेलेन्टखौ जुदि मोजां सोलोंनानै लानानै बिदिनो गुबुन जायगायाव जुदि गेलेनानै नेसनेल लेभेलफोराव थाङोबा माने गावनि लाइफखौ बानायना लानो हागोन आरो। जायफ्रा सिगांनि समाव गेलेनानै सोरबा देरहालांबाय सोरबा जेनलांबाय, बिथांमोनखौ दावहारु क्लाबनि जानानै नोंथाङा मा बुंहरनो सानो? आं दावहारु क्लाबनि जानानै बेखौनो बुंनो सानो, हारा जिताया थाखागोन, मोनसेना मोनसे माने हारिखानांगोन। दिनै जेनेबा सेकेन्ड राउन्डआव गेलेबाय थादों हरिसिंगा कचिं FC आरो आमजुलि पास्टरेट कचिं FC, मोननैनि भितराव मोनसे हारि खानांगोन आरो मोननैबो जितिनो थाखाय माने देरहानो थाखाय सानबा जानाय नङा, मोनसे हारि खानांगोन। खिन्थु बिथांमोना जोंनिफ्राय बेनो रिकुवेस्ट, माने हारिना थांदोंबाबो गावसोरनि टेलेन्टखौ दिन्थिफुंनो हादों रायजोनि देखाव, बेखौ आं माने जोंनि फारसे जों साबायखर होदों आरो। नोंथांमोना बे फैबाय थानाय समावहाय बेफोरबायदि इयुथ लाइमोनफोरनि थाखाय जोंनि बर' इयुथआव गोबां बेबायदिनो गोग्लैसोनानै दङ, बेफोरबायदिनि थाखाय बिटिआर मा खावलायनो सानो बेफोरबायदि खेला दुला स्पर्ट्सनि थाखाय? आं बिटिआर सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानो, दायो जिफोर लाइमोनफोरा जोलुर बादायलायनायाव जिबायदि ओंखारबोदों बेखौ माने बिटिआर गभर्नमेन्टआ हायोब्ला अनसुंथाइफोर होयोब्ला मोजां आरो गथ'फोरनि कारणे, आरो बिदि जेनेबा कचिं मेनेजारफोर होनांगौ, जेराव माने टिमफोरखौ नायनानै बिथांमोनखौ माने कचिंनि थाखाय माने एसे कचिं इनचार्ज कचिं मास्टारफोरखौ लाबोनानै अनसुंथाइ एसे होनानैबाबो गथ'फोरखौ फोरोंनो हायोब्ला मोजां जायो आरो।